नोंथांमोनखौ फिन आंनि बे चेनेलाव बरायफिनबावबाय। जों दिनै सावरायनो सानदों कर'ना भाइरासनि लेटेस्ट निउसनि सोमोन्दै। बेहाय मा जादों, आसामाव गासै साबेसे कर'ना भाइरास जाखो, साबेसेया जाखो बेनि सोमोन्दै सावरायगोन जों। बबे बबे डिस्ट्रिक्टआव जाखो बेनि सोमोन्दै सावरायगोन, आरो मा कर'ना भाइरासआ माबोरै गोसारो आरो सोरनाव जानाय नङा बेनि सोमोन्दैबो सावरायगोन जों। स' नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, गोदानबा साबस्क्राइब खालामाखैबा। जों दानिया नायगोन आसामाव साबेसे कर'ना भाइरासजों गाग्लोबजाखो एबा मा साबेसे बे बेरामजों सन्देर जाखो बेखौ जोङो मोजाङैनो नायगोन। जों बयबो मिन्थिगौ, मैया मोनसे निउस ओंखारदोंमोन दिल्लीयाव निजामुद्दिन मार्काजआव मा खालामदोंमोन, मस्जिदाव माखासे मुस्लिमफोरा नामाज फरायगासिनो दंमोन। गासै बेसेबां, आसामनिफ्राय 300 सुबुंसो दंमोन। बेनिनो बावहाय गासै 1530 सामथिं दंमोन। बावहाय गासै कर'ना भाइरासखौ 150 मोनदोंमोन, पजिटिभ केस मोनदोंमोन। बे मस्जिदाव जाफुबाय थानाय समावनो माखासेया बे बेरामजों गाग्लोबजाखाबायमोन, नाथाय बिसोरनि नामाजनि बाथ्रा फैबाय। बेफोरखौ बुङै बुङै बिसोर मा खालामदोंमोन, कर'ना भाइरासखौ गिनाङा होननानै बिसोर बुंदोंमोन। नाथाय बे ओनसोलाव थानाय निजामुद्दिन मार्काजआव थानाय सुबुंफोरा माजों गाग्लोबजाबायमोन, कर'ना भाइरासजों गाग्लोबजाबायमोन। गासै आसामाव गिबियाव करीमगन्ज जिल्लायाव मोनग्रोदोंमोन। नोंथांमोना नायनो हागोन, मैयानि दिनाव करीमगन्ज जिल्लायाव मोनग्रोदोंमोन। बेनि मुङा मामोन, जामालुद्दिन। करीमगन्ज जिल्लानि, बेखौ सिलचर मेडिकेलाव एडमिट खालामनाय जादों, बेबो कर'ना पजिटिभमोन। आरो दिनै साबेसे मोनदेरबावनाय जादों, 3 मोनदेरबावनाय जादों। बिसोरो गासैबो निजामुद्दिन मार्काजनिफ्राय थांनानै फैफिननाय सुबुं गोजामोन, गासैबो मुस्लिमानो गोजा। स' बिसोर बे बेमारखौ लाबोनाय बायदि जादों। सेकेन्डआव दङ आरशाद आली, बियो नलबारिनि 19 इयार्स अल्डनि उन्दै गथ' बियो। आरो लोगोसे 3 नम्बराव दङ हर्षद आली जागिरदनिफ्रायनो 3, नारादुनियालायाबो, जुनाबालियाबो। बिसोरो मा जादों, कर'ना भाइरासजों गाग्लोबजादों। स' जोंना बे पइन्टआ थांबाय, बबे बबे डिस्ट्रिक्टआव जाखो बे थांबाय। दानिया जों मा नायगोन, कर'ना भाइरासआ माबोरै गोसारो आरो माबोरै जानाय नङा बेनि सोमोन्दै जों मा नायगोन। हमना लाबाय, नैबे मामोन, मार्काजमोन। हमना लाबाय बिहाय सासे सुबुं दंमोन आरो दाना बिहाय गासैबो बेसेबां दङ, बे सासेनावल' मा जादोंमोन, कर'ना भाइरास जादोंमोन। गासै बेसेबां दंमोन, 1530 सामथिं दंमोन हमना लानो। दानिया नैबेनाव जानाय लोगो मा जाबाय, नैबे सासेखौ मा खालामबाय, दांदेरनानै होबाय। आरो नैबे सानैनिफ्राय बारायलांबावबाय, आरो नैबे सानैनिफ्राय बारायलांबाय। बेबायदि मा जायो, कर'ना भाइरासआ गोसारलांबाय थायो। हमना लाबाय, 2 दंमोन, 2निफ्राय साबेसे जागोन, 4, 4निफ्राय साबेसे जागोन, 8 जन, 8 जननिफ्राय साबेसे जागोन, 16 जन, 16 जननिफ्राय बेसेबां जागोन, 32 जन, बेबायदिनो 64 जागोन, बेनि 120 जागोन। थाङै थाङै बारायलांबायानो थागोन, बियो 2 गुन जालांबाय थायो। अब्ला जोंनि आसामाव गासै बेसेबां जाखो, बियो 7 जाबायमोन, नङा होमबा? दा बिसोरनि न'खराव सुबुं अनजिमाफोरा साबेसे दंमोन, हमना लाबाय सासेनाव साबेसे दंमोन, 4 खरैबाबो 7याव बेसेबां जासिगोन, 20 जना जाखासिगोन। आसामाव गासै 7 जादों। दा दसे उनावनो जों मोनथिनो मोनगोन दि आसामाव बेसेबां जाखो, 15 जन जागोन होननानै जों मा मोनथिनो हायो आरो। मानोना बियो मा 2 गुन बारायो, मालाबा 3x बो जायो, मालाबा मा 4 गुनबो बारायो। स' बेफोरखौ बेबायदि बारायलांहोयो कर'ना भाइरासआ। दानिया जाहैबाय जोंहा बेबायदि बेरामा सोरबायदि सुबुंनाव गोसारा। हमना लाबाय नैबे सुबुं, बेनि मुङा ए आरो बे सुबुङा जायनि इमिउनिटि गोहोआ बांसिन जायो, बेनाव हमना लाबाय नैबे कर'ना भाइरास दंमोन। नैबे कर'ना भाइरासआ बेनि देहा सिङाव हाबबाय। दानिया नैबेनि इमिउनिटिया जोबोद मोजां, आरो मा बेखौ जाहाथा भाइरासआ गाग्लोबनो हाया। बेनाव हाब्लाबो मा जानाय नङा, बियो कर'ना भाइरासआ
हाबबाबो बेबायदि सुबुंखौ गाग्लोबनो हाया। बेबायदियाव माखासे सुबुंफोरा मोजां जादों, नाथाय मा जायो, बेखौ गाग्लोबनो हायाबाबो बिनि इमिउनिटिया पजिटिभ गोहो गोनांबाबो बे सुबुंनाव कर'ना भाइरासआ जेब्ला हाबनानै थाखाबाय, बियो हमना लाबाय सोरबा फेमिलिखौ दांबाय एबा लोगोफोरजों लोगो हमलायबाय हामबाय होननानै, बेबायदिनो कर'ना भाइरासआ बारायलांबाय थायो। स' दानिया जों नायगोन मा बुहुमाव बेसेबां कर'ना भाइरासजों गाग्लोबजाखो बेनि आपडेटखौ जों नायगोन, टटेल बेसेबां जाखो। स' बियो बुहुमनि लेटेस्ट आपडेट, दहायसो आपडेट खालामदों एप्रिल 1 10टायाव 10:56 कर'ना केसआ गासै बेसेबां 8,72,900 बेसेबां 72 जन, आरो बेनिनो गासै बुहुमाव थैनायनि अनजिमाया बेसेबां 43,200 बेसेबां 75 जना थैबाय, आरो बे बेरामनिफ्राय फाहामनो हानाय सुबुं अनजिमाया 1,84,000 बेसेबां 594। दानिया बबे बबे काउन्ट्रियाव बेसेबां जादों जों बेखौ फारि फारि नायलांसै। बुहुमनि बयनिख्रुइबो बांसिन कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय कर'ना भाइरासनि बेराम गोनां सुबुङा जाहैबाय मायाव गाग्लोबजादों, USA आव गासै 1,88,639। दिनै साबेसे बारायदोंनो 109 जन, गासै बेहाय साबेसे थैखो 4,059, आरो दिनै थैनायनि अनजिमा बेसेबां 6 सुबुंफोरा थैदेरबावदों। आरो सेकेन्डआव दङ इटलीआव बेसेबां 1,05,792, बेहाय टटेल डेटआ जाबाय बेसेबां 12,423। इटलीआवनो बांसिन सुबुं अनजिमाया बे बेरामजों थैनांदों, आरो दिनै बेहाय सासे बारायाखै, ड्रप जाथ'बाय, निउ डेटआबो ड्रपथ'। गासै रिकभार फाहामनो हानाया बेसेबां 15,729ल' फाहामनो हादों। बेनि उनाव थार्डआव दङ स्पेन, बेहाय गासै बेसेबां 6,200 बेसेबां 6,213 मा जाबावदों, दिनैसो बारायबावदों। गासै थैनाय सुबुं अनजिमा 9,53,000, आरो दिनै थैनायनि अनजिमा 500 बेसेबां 80। दानिया जों नायनोसै जोंनि काउन्ट्रिनि इन्डियायाव साबेसे जाखो 1,590, 1,590। बेनिनो दिनै बारायदों बेसेबां 193, 200आनो जाखासिगोन दा मोनाजासिम, बियो लेटेस्ट आपडेटबाबो दस्रानिसोमोन। गासै थैबाय 45, आरो दिनै थैबावदों 60, आरो रिकभारा जादों 148ल'। बारा सुबुं फाहामनो हायाखै आरो नायनो थाङोब्ला। स' बेनिखायनो नोंथांमोननिसिम आंनि गुरै खावलायनाय, नोंथांमोना जाहाथे न'आवनो थायो आरो बाहेरायाव ओंखारलाबायनो नाङा, नङाब्ला मा जागोन, कर'ना भाइरासआ जोंखौ मा खालामनो हानाय, गाग्लोबजोबनो हानाय। बेनिखायनो न'आवनो थाबाय था, आरो जाहा था ओंखारलाबायनो नाङा। स' दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों होननानै। स' थेंक्स फर वाचिं।